प्रसाद जानोसै नै फुजा खालामनानै नै जारौमोन ओरैना हरदो दे फुजा जोबनानै प्रसाद जानो नागिरबाय हाय लोगोफोर गुड मर्निं हेपि हलि नै दिनैहाय लोगोफोर आंहा हलि फुजानि फुजा होनो नागिरदों आरो दिनैहाय देवल पुर्निमा नालाय लोगोफोर नै दा फुजा होनो रेडि फुजा होनोसै सनाफोर फुजा होनो रेडि जानोसै लोगोफोर नै हलि फुजा फुजा होखांबाय लोगोफोर एबार आश्रमावबो फुजा दं नालाय देवल फुजानि हलि फुजानि बेयाव थांबाय न'आव होनानै लाखांबाय ओइ नानि दे आंहा फुजा होखांबाय फुनसै आयै एफा बुरजा फुङा सिथर जागोन आं मोजां थांनो नै बिमा फिसा हलि फुजा दे दा फुना होनोसै नै लोगोफोर बिमा फिसा हलि गेलेबाय फुजा होखांबाय नालाय लोगोफोर फुजा होखांबाय जोंहा फोथा फुननांगौ ना फार्स्टआव हेपि हलि मान बिब'खौ खुलुमग्रासै दे आब'खौ होनदो दे होनदो बाबाय थांसै दे होन जाबाय दे हेपि हलि फैदो थांसै मा आश्रमाव थांसै नै न'आव फुजा होखांबाय लोगोफोर एसे फुजानि नामाव नै हेपि हलि हाय लोगोफोर नै न'आवनो जोंहा बिमा फिसा हलि हेपि हलिनि एसे फुजा थुजा होखांखाबाय लोगोफोर नै दा आश्रमाव थांसै आरो मन्दिराव फुजा दं नालाय जोंहा हलि फुजानि पुर्निमाजों लोगोसे हलि फुजाबो नालाय नै दा बेयावनो थांनोसै न'आव फुजा होखांबाय सनाफोर बाबा नों आश्रमाव थांना थाङा थांगोन दा थां दे आं थांग्रोनोसै आश्रमाव थांसै लोगोफोर भिडिअ लाबोयैया सानब्रै सानबा जाबायमोन नै दिनैसो भिडिअ लाबाय आङो बाबानाबो फरिखा दंमोन नालाय एग्जाम दंमोन ओंखायनो आङो भिडिअखौ लाथ'वासैमोन आरो भिडिअ हगारथ'वासैमोन नै दिनैसो सानब्रै सानबानि उनावसो भिडिअ लाफिनबाय आरो आङो दिनैहाय हलि फुजानि नामाव आगैनाव मेगनाव नांगोन नायलांबाय थादो लोगोफोर मा दिन्थिनो हायो दिन्थिलांनोसै लोगोफोर नै आश्रमाव थांनो रेडि जाबाय मन्दिराव थांसै फैदो बाबाय थांसै ने नै बिमा फिसा थांसै जोंहा लोगोफोर नै मन्दिर मोनफैबाय फुजा होनोसै आश्रमाव फुजा होनोसै
Tik tik nak, dia hendak, dia hendak. Sampai लोगोफोर फुजा एरि होखांजोब्बाय ये खाथ'दो मा फैदो नानि ओरैजाय फैदो नै जोंहा प्रसाद जानोसै नै फुजा नै जारौमोन ओरै नाहरदो दे फुजा जोबनानै प्रसाद जानो नागिरबाय प्रसाद जानोसै जानो जादो दे नै लोगोफोर जोंहा एबार ओंखाम संबाय नै आलु कफि लाब्राय दं ओंखाम जालांसै जोंहा फुजायाव फैदों मानसिफोरखौबो खेबथा मानसिखौल' खेबथासो होनबावो दालिया मोनबाय ओंखाम संसै ओरैजाय आबो सासेया माइसुन्द्रि बाथोन जागोन जोंहा नै जोगोनार लाब्राबो संगासिनो दासो नै लोगोफोर मन्दिराव ओंखाम संदो जोंहा होसोमदोहाय माइरंखौ रुइखाबाय आराम ने औ रुइखाबाय आरो एसेनो गोदौसै मालाय गोदौनायजों मोननायजों माइरंआ Nani, mana dah? Rồi baba. Oh, Rani. Bilang rai enggak siap. Bantu mulai. Siap. Kado nani? Tari nama mulai. Kamu sana tersi lotus misai. Terus orang gerak. Siar iri. Terus lotus misai. Lanjut. Iko. Ayo. Iko apa? Dia tak ada mah. Oh, kau iko. Iko. Abu ni kau. Ile ni ngai le mah. Nah, Abu dong kai ni. Ni kamza bai logoफोर. Abu ni. Dे sado. Kau ada dulu mai thai arki. Kumphana hong kama.
नै थांनो ओंखारफिनबाय न'आव फुजानिफ्राय माखासेया थांबायानो नानिया उन्दुबाय बाजाबाय नानिया लोगोफोर मन्दिरनिफ्राय ओंखारबाय फिसाजा उन्दुबाय नै जोंहानाव मोनफैबाय दासो नै सिखाराखै नानिया दाबो